Bisa nagitin, give me thy heart, and let thy eyes observe my ways. Nanigas ko ang nahal. Dahil bisa nagitin, nanigas ko hay. Giring pinggubla, may tarin na pagkang to haji, matakila sa palamba. Pinggubla, may tarin na pagkang. Jangan guna dan negeri menabi semua. Kalau negeri sebaik sudah kendalnya, jadi bagi gaji sama dengan orang. Kalau negeri sebaik humporno berapa dia orang semua muda kendalnya. Isni baik kabundan, bersih nuzah zangai. Tambal apni negeri sirah sebelum akhir. Nuzah zangai tambal apni negeri sirih. Dia bundan, bizan jangan mencigo, jangan seitini prai hendak. Ada jengko bibeka, jengko dusiblabel. Isra जोंनि बिबेकनिख्रुइ देरसिन आरो गासैखौबो मिथिगौ जोङो बिनि सिगाङाव जों गावखौ मा गं होगोन इंराजियाव बुंदों behold I stand at the door and knock if anyone hears my voice and opens the door I will come into him and eat with him and he with me. Kumaha ang perhubungan busuk pergi. Nuzah sanai. Tambalap nizisri pergi. Tambalap nizisri. Kemudian, kenapa? Ang dor mukangau, gorsunani suwe. Serba angni raugo kenasunani. Dorko kiobla. Anga binyo habgen. Ara anga bizen. Ara biar angzen zafagen. Onzaratur. Teniji aida tu sebenarnya habgen. Give me thy heart. Beisni linda. Beisni dor sunai. Oh bhai, dengan nani kesku ang leher. Oh boni, dengan nani kesku ang leher nani bidani Israel linda. Israel apa? Dor ke sudah. Tak kiwani hada nabi Israel. Kesku hada nabi Israel. Jelas Israel kesku hada nabi Israel linda. Ang nunjil lebih sejafadan, ang angzen. Lebih sejafadan. Legacy थागोन इसोरा नोंखौ लोगोसे थागोन नोंजों रंजायै थागोन नोंनो गोजोननायखौ होगोन नों रंजाहोगोन बेबायदि रंजानायखौ इसोरा होनो इच्छा खालामदों गोनांथार जुदि गाज्रि जिउ खुंनानै थाबाय थादोंब्ला बाइबेलफोरा बुंगोन अ दिनै हारिया खालामना बुंगोन नों सानो आं खालामबाय थाफ्लांगोन जौ दा लोंना बुंदों नों नुदों गाव जौ लोंबाय थादों नों स्रोद दै लोंनो हागौ खिन्थु इसोरनि बाइबेलखौ मिथिदों दा लों नों स्टडी मावखौ मोननो हागौ बिसोरनि बाइकआव बुंदों दा माव आरो हागौ दिनै बिबेगाव बिसोरनि बाइकआव बुंदों खोथा बुंदों अ भाइ नों मानो गथ' होबाय हादों अ बनि नों मानो गथ' होबाय हादों इसोरनि बे दरजा संनाया दिनै नोंथांनि जिउआव खेवगोननाय नोंथाङा दिनै नोंथांनि बे गोसोनि दरखौहाय होगोननाय नोंथाङा गावनि गोसोखौहाय इसोरो दिनै बे मोनाबिलि समावहाय दा होगोननाय गोबां समाव सानो मानसिफ्रा जेराव आं दिनै होथ'वा आं उनावहाय होगोन होननानै सानो दिनै नङा र' आङो खालामनोसै बे दिनैनि बे देग्लायनि बोसोरखौ फोजोबनानैहाय आं बे गोदान बोसोराव होगोन सानो जानाय नङा ज'ननि 2 बालाबनि 42 सिरियाव जों मोननो हायो ज'ननि 2 बालाबनि 42 सिरियावहाय दा नोंसोरनि बाइकआ 42 सिरियावहाय आंखौ थुनहरनाय आफाया सोरखौबा लाबोआब्ला रावबो आंनियाव फैनो हाया आरो आङो जोबनायनि दिनाव बेखौ फोथांगोन जुदि बुंदों आंखौ थुनहरनाय आफाया सोरखौबा लाबोआब्ला रावबो आंनियाव फैनो हाया आरो आङो जोबनायनि दिनाव बेखौ फोथांगोन बेजों मोननो हागोन आफाया लिङाब्ला फैनो हाया बुंदों मिन्थिया बै समावहाय नोंथांखौ इसोरा लिङा लिङा बै बोसोरसेनि उनावहाय इसोरा नोंखौ हांख्रायना नोंथाङा मिन्थिनाय नङा बेखौ दा मिन्थिया बोरै मिन्थिनो नोंथाङा जि समावहाय इसोरनि दरखौहाय इसोरा संदों बे समावहाय खोनासंनाया बे गोनांथिथार दाखालि बावै क्रिसमासनि सिगां क्रिसमास मा निउ इयारनि सिगां निउ इयार आंहा मोनसे मबाइल दङमोन 31st इभिनिं सासे भाइ बे भाइया इकम ना बे अनलाइन जिथु मार्केट खालामो बेवहाय खामानि मावो बिसोरखौनो गियो मोजां सेंग्रा मा बिथाङा मा
गावजों लोगोसे गावनि लोगो बेखौहाय बे निउ इयारनि प्रग्रामावहाय लाबोबाय थादों बाइकआवहाय लाबोबाय थादों गावनि डिउटिखौ मावबाय एसे मालाबा हर जायोना हर जाफैबाय एसे मोनाबिलि जाबाय बेफोरबायदि थानाय समाव गावनि न' फारसे फैनाय समाव मा जाखो गंसे गारिया सौदुनानैहाय बिदिनो फुरा गोग्लैबाय माबा इनफिल्डमोन होसिनबावबाय सानैबो बेहायनो मा स्पट डेथ जाबाय मिथिनो मोनदों बे सेंग्राफ्रा मोजां इसोरा मिथिगौ दिनै जुदि जोंनि जिबना जुदि बेबायदिब्ला जुदि लेथ्राब्ला गाज्रिब्ला मालाबा समाव जों बिदि जानो हागौ जों मिथिया बिथांमोना सानाखैमोन जे बिथांमोना सानदों जे निउ इयार प्रग्रामाव थांगासिनो दं आंनि लोगोखौ आं लादों बाइकआवहाय जों थांगासिनो दं निउ इयार प्रग्रामावहाय लामा ससेयाव मा जादों एक्सिडेन्ट जाबाय गोग्लैनानैहाय बिदि सौदावनानैहाय जिउ गोमानो गोनां जाबाय जोंनि जिउखौहाय जों मिथिसहाया जों माब्लासिम थांनानै थागोन आनसार्टेन बेयो आनसार्टेन इसोरा जि समाव लांनो खालामो बे समाव लांदों जों गोसोखौ होनानै दोननाय समावहाय जों इसोरनो होनानै गोसोखौहाय फोरबो होनोब्ला आं गोसोखौहाय इसोर बाइकआव बुंदों नैथि इतिहास 7 बालाबनि 11 सिङावहाय जों मोननो हायो 2 Chronicles chapter 7 verse 14 आवहाय जों मोननो हायो बेयाव बुंदों बे समाव आंनि रायजोफ्रा गुरै जानानै आंनियाव आरज गाबब्ला आंखौ नागिरब्ला आङो गावसिनि दुष्ट लामानिफ्राय गिदिंफिनब्ला आरो गावसिनि दुष्ट लामानिफ्राय गिदिंफिनब्ला आङो सोरगोनिफ्राय खोनासंनानै बिसोरनि दाय मावनायफोरखौ खेमा होगोन आरो बिसोरनि हादरखौ जै मै जाहोगोन जों मोननो हागोन इसोरनि बाइकआ बुंदों जुदि गुरै जायोब्ला नम्र जायोब्ला गोसोआव नंगौ आं पाप खामानि मावदों आफा इसोर बिदि नम्र जायोब्ला बियो गाव फोरबानि पापखौ खेमा खालामना बुङोब्ला इसोर बाइकआ बुंदों आं खोनासंगोन आरो बिसोरनि पापखौ निमाहा होगोन माने इसोरनि बाइकखौ बिदि बुंदों dan इसोरा इच्छा खालामो जों पापाव थाबाय थायोब्ला इसोरा इच्छा खालामनो नागिरा मानो होनब्ला पापाव थाबाय थानाय माने जाय इसोरा जोंखौ अनदों बे अनजानाय अननायखौ मोननाय अननायखौ होजानाय बे गथ'फ्रा नस्थ' जालाङो जुदि पापाव थाबाय थायोब्ला जि थांखि खालामदों सोरगो रायजोआव लांनो बे जाफुंनाय नङा मानोना इसोरा जोंनो मोनसे उइल मोनसे गोसोखौ होदों मानिनाय मानिगोन ना मानिया बे जोंनो बे गोसोखौ होदों इसोरा नागिरो मानिनायखौ इसोरा नागिरो बेखायनो बुंदों गिभ मी दाइ हार्ट नोंनि गोसोखौ आंनो हो let thy eyes observe my ways आंनि लामाफोरखौहाय नोङो ला आंनि बुंनाय बायदि नों खोनासं मानिनानैहाय इसोरनि बाइकखौहाय जोङो दिनै मोननो हादों जों इभालुवेट खालामनाय गावखौनो जों सानखांनि आं माबायदि अबस्थायाव दं दिनैहाय आं माबायदि अबस्थायाव दङ इसोरजों अनजानाय अबस्थायाव दङ ना इसोर रागा जोंथावथाव अबस्थायावहाय दङ रागा जोंथावथाव दुखु मोनथावथाव अबस्थायाव दं नामा दिनै आङो इसोरा इच्छा खालामदों जुदि गाज्रियाव दङब्ला गिदिंफिननाय गाज्रि खामानि मावबाय थादोंब्ला रिपेन्ट जानानैहाय इसोराव फैनायखौहाय बे लोगोआ इसोरा नागिरदों दिनैनि बे केम्प 66th जे एनुवेल युथ केम्प इसोरा मानो होदों नोंथांमोननि दैदेनगिरिफोरनि गोसोआव मानो बेखौ जाखांहोदों बे केम्पखौ फाथिनोलाय बे केम्पखौहाय खुंफुंनोलाय इसोरा बेखौ खालामदों दिनै आंनि फिसाफ्रा जेन गावनि गोसोखौ आंनो होयो दिनै आंनि फिसाफ्रा आंनि दिन्थिनाय बायदि खामानि मावो बेखायसो बे केम्पखौ खुंफुंनो होदों इसोरा आरो इसोरनि गेदेर अननायखौ जों मोननो हागोन बोसोरनैसो जों मोननो हाबाय लकडाउन जाबाय मा कभिडनि थाखाय मोनदोंमोन ना बिदि केम्प खुंनो मोनदोंमोन ना गेजेराव थांनो हायाखैमोन दा जुदि इसोरा अनदों जोंनो चान्स होदों जोंनो मा खाबु होदों जेन जों इसोरनो फिन गिदिंफिनो जेन जोंनि गाज्रिखौ ज्राब गारनानैहाय जों इसोरजों नांनो थायो बेखौ जोंखौ इसोरा नागिरदों President Elizabeth, champion तुम्हारा कौन है? मेरा ईश्वर राजा नंबर 1 है। दिनै जोंनि गोसोआवहाय first खौहाय जोंनि अनथ'हाय इसोरखौनो लानायखौ इसोरा नागिरदों। जिसुआ सेथि जायगा मोननांगौ बेखौ नागिरदों दिनै इसोरा। सेथि जायगा जेन जों इसोरनो होयो। सेथि जायगा जों जिसुनो होयो। बेखौनो इसोर नागिरदों। आरो गासैबो उनावहाय मोजां मोननाय दङब्लाबो बे उनावसो जोङो फार्स्ट प्रथम इसोरखौ जोंनि गोसोआवहाय जायगा लानायखौ इसोर नागिरदों नोंथाङा होगोन ने जेब्ला नोंथाङा इसोरनो मोजां गोसोखौ होगोन अब्ला नोंथांनि जुदि फरायनाय नों मोजाङै फरायगोन बिमा बिफाखौ मान होनाय नों मोजाङै मान होनो हागोन मोजां मोननाय दङब्ला आंनि रिकुवेस्ट खालामो मोजां मोननाय दङब्ला बेखौ नोंथाङा मोजाङै लाखिगोन
गाज्रि खामानि मावनाय नङा मोजाङै लाखिगोन जेब्ला इसोरनो सेथि जायगा होगोन गोसोआवहाय दिनै बे इसोरा लिंदों नागिरदों दिनैहाय दिनै गोबां सिगांफोर दङ बिथां ब्रादार बिथां लोगो बुंथिगिरिया बुंनायमोन मा सिगारेट सोबनाय सासे भाइया खारखोमानाय दोनखोमानाय उनथिंहाय आंबो मोनदों एखे एक्सपिरियेन्स माबायदि आं नुनाय लोगो लोगो आरो खारखोमालांदों खारखोमानो हागौ मानसिनि नोजोरावहाय दिनै सोलिबायखौ जों मोननो हादों इसोरा गासैखौबो मिथियो गासैखौबो मिथियो बेबायदि इसोरनिफ्रायनो खारखोमानो हाया इसोरा मिथियोखा इसोरा बुंदों दिनैहाय नोङो नोंनि गोसोखौ आंनो होगोन ने इसोरा नागिरदों रेसपन्ड टु हिज कल लिरनाय बायदि बिखौ खोनासंदो खोनासंगोन अब्ला इसोरा बोर होगोन इसोरा रंजानाय मोनगोन आंनि जिउहाय जै जै मै मै जाहोगोन होनना बुंदों जायफोर जोबोद मेघालयसिकनि जोबोद मेघालयसिकनि रावखौबो नायनो नाङा इसोरनि बाइबेलखौ जों मोनथिबाय हादों जों खोनाबाय थादों इसोरा बुंदों नोंनि गोसोखौ आंनो हो give me thy heart and let thy eyes observe my ways आरो नोंनि मेगनफ्रा आंनि लामानि खोथाफोरखौहाय लादो बेबायदि थाबायदो बेबायदि आवगायदो नागिरदो अनजानाफोर इसोरा बेबायदि लिंदों नागिरदों नोंनि गोसोखौहाय जों मोननो हाबाय मैयानि समावहाय जे गोरा गोसोब्लाबो बै इसोरा मा गुरै खालामनो हाग्रा नोंनि गोसोखौ गुरै खालामो जेब्ला नों गावनि गोसोखौ इसोरनो होगोन बेबायदिब्ला इसोरा मा गुरै खालामगोन नाजावनो हानाय खालामगोन इसोरखौहाय मात्र नों मा गावनि गोसोखौहाय गथायनोल'सो नांगौ इसोर फोरबो आं गावखौ गथायदों होनना बुंनांगौ फोरबो आंनि गोसोखौ नोंनो होदोंल'सो बुंनांगौ नंगौबै बुंनांगौ बेबायदि बुंगोन अब्ला इसोरा नोंनाव थागोन बे बोरा सिमा खालामगोन जाराफोर बयबो मेगन बिसिगोन गं लायगोन रावबो बिदिहै मेगन लायनो नाङा बिसिगोन आं समाव इच्छा खालामदों दिनैहाय बेनानि समावहाय बे जोबथा 66 जि एनुवेल युथ केम्प बेनानि समावहाय आं मोनसे सम होनो इच्छा खालामदों नोंथाङा बुंगोन ने जुदि पापाव दङब्ला गाज्रि खामानि मावबाय थादोंब्ला इसोरनि बेरेखा थांदोंब्ला बिमा बिफाखौ दुखु होदोंब्ला इसोरनि सिगाङावहाय सोलो खालामदोंब्ला बा थगायदोंब्ला दा आखाइ दैखांगोन ने आबुं बुंनाय फोरबो गावनि जिउखौ नोंनो होदों आंनि गोसोखौ नोंनो होदों सोरबा दं नामा बायदि गावनि इसोरनि गथायनो इच्छा खालामनाय बे नोंथांनि आरो इसोरनि गेजेरावसो नोंथांनि आरो इसोरनि गेजेरावसो give me thy heart नोंनि गोसोखौ आंनो हो इसोरा लिंदों बे गोरा गोसोखौ इसोरा सोलायनो हाग्रा इसोर नों बे गाज्रि लामायाव थांबाय थानायखौहाय जेब्ला नों गथायगोन इसोरनो बे इसोरनो जों मोजां लामाखौ होगोन नोंनि जिउहाय रंजानायखौ होगोन मोनसे गिल्टि फिलिंसखौ बे होबाय थानाय नङा नों न'खरावहाय गोजोननाय रंजानायखौ बे बोलोग्रा इसोरा होगोन बिदि नांज्लायलायनाय नङा बिमाखौ दाद्रिनाय नङा बिदि जाहोनाय नङा बे बोलोग्रा इसोरा सोरबा दं नामा बिदि आखाइ थिखांनो हानाय दङब्ला बेखौ लाखिनो दैखार रावबो नायनाङा आखाइ दैखांनो हागोन जों आर'ज खालामगोन सोरबाबो आसिरबाद खालामथों दैदेनथों बिदि बोर होथों दं नामा सोरबा आंनि गोसोखौहाय इसोरो होगोन आं गोसोखौ सोलायदों होननानै सोरबा बुंगोन नामा दिनैहाय हामबाय होनदों थेंक इउ गाहरदों नासै आखाइखौहाय आरो सोरबा दङ नामा आखाइ दैखांनाय सोरबा थेंक इउ हामबाय होनदों गाहरदों आखाइखौहाय थेंक इउ गाहरदों हामबायसै सोरबा आसिरबाद खालामथों आरो दंबावो सोरबा हामबायसै आखाइखौ गाहरदों आरो दसे समाव गावनि इच्छा खालामदों दंबावो नामा सोरबा बिदि हरावहाय गावनि इसोरनि गथायनो इच्छा खालामदों गावखौ मोननो हादों जिउआव आं पापि फोरबो होननानैहाय गावनो साननो हादों जे आं बिदि खामानि मावनाया आंनि थाखाय गाज्रि जादों इसोरनि बेरेखा थांदों इसोरनि बेरेखा अपराध खामानि मावनाय जादों सोरबा दिनै बिदि सानदों नामा सानदोंब्ला आखाइ दैखांनो हादों गावनि गोसोखौ जुदि इसोरनि हास्थायदों इच्छा खालामदोंब्ला दंबावो ने बे गैलाब्ला हामबायसै गैलाब्ला बेखौ गाहरदों आर'ज खालामो जोंनि बिगोमा गोथां गोथार सोरजिगिरि आफा इसोर नोंखौ हामबाय होनदों नोंखौ बाख्नायदों आफा बे 66 जे एनुवेल युथ केम्प बे BBCA युथ डिपार्टमेन्टनि आफा नोङो बेखौहाय खुंफुंनायनि हानाय थांखि दङ नोंनि फिसाफोरनो आफा बिथांनि जिउआवहाय नों बोर आशीर्बादखौ लानो थाखायसो खुंदों नोंनि फिसाफोरखौ आफा आखि जिउहा बोलोगोरा खालामनो आफा बे केम्पखौहाय फाथिदों आफा इसोर नोंखौ हामबाय होनदों
Besok pun hanai lain sehingga sekarang. Ini bosanku apa menciden. Nini apa rauku kena sungden. Ada ni apa ada bangga. Berbeda apa mendang ada. Yang nunggu nini berikan hak kemana mau dengan lihat. Agar nunggu hidung apa isu. Vitamin ni jane hak berku apa mencigo. Vitamin daya berku apa mencigo apa isu. Anu ni berku jaga hidung dan jangan nunggu hai apa isu. Jika hak ni mahabir. Dengan hak berku apa dengan apa kemudian ada. Nici apa menjadi paplu kemerbai. Negoni pisah melabai. Praktek kami apa isu. Bicara perlu. Ninyok kali berhasat jukungnya apa ini hasat kelantai yang beda apa isu. Jadi bicara fin apa dia kau tampil nanti apa. Jablay ber. Nekul orang ni awal anda hadir. Bedi pehna asal kelantai yang berperlu. Apa saya katakan dikembang. Neboy kubur. Nina nazar berbaik cadan. Nina bicara berbaik cadan. Nina dedin berbaik cadan. Bicara ni tangki pro. Bicara ni modern dan aku dengan suai kelam dalam faiz. Jangan ada orang ini kita besar ni demo. Dikhana. Bicara ni kesukaan apa ni mencigo. Domama bicara macam ni. Kalau ni kesukaan ni kita dengan nazar tu. Dan berhati bicara kuhat. Bicara ni jiwahai apa ni kesenai. Macam ni kita apa ni zon kelam apa. Perber. Ini jika si baktra pribadi. Jika si baktra ni terkait berber, ibu dah hambai, ada asal dalam apa? Jika si baktra pra, jadi satu ni jiwa hai bergerak zagan. Begitu perenggan, begitu hai apa itu honor apa perenggan. Ajar lain pun jadi bisa tahu kerana apa. Ini rau pra, ini baktra pra jiwa hai. Ini gita zagan, jiwa apa beres kan zagan. Abi dia pun ini mau bak ni zagan apa isu. Berber, dan bergerak sekolah hambai kerana ini prarthana. Basagi, Tuhan Yesus Kristus ini mau binai zagan. Amen. Thank you.